खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 डिसेम्बर 2020 बिस्थिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। दिनै बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ हारसिं एबा दरसि मोनगोन। मानिबा जाहोनाव गोसोखौ जोबोर गिलुं मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। मावनो लानाय खामानिखौबो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो जोबोर रमान्टिक जागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। सोरनिबा सायाव जोबोर रागा जोंफ्लांगोन। गोसोखौ हमथानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। अब्लाबो सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर आला खाला आरो उसुखुथु मोनगोन। समाजाव सुथुरा बांगोन। जेरावबो खस्थ' मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिमा बिफानि अननाय मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन।
तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोबां धोन मोननायनि खाबु जागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन समाजाव बयजोंबो अनजासे गारगोन बिमा बिफानि बोर मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन जायखि खामानि मावा मानो जाफुंगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव गोबां मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननाया देबारनांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो खहा जानायनि सम्भाबना दं समाजाव अदेबानि मान मोननो हागोन गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया मोजाङै थागोन नखराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गगाजों लोमजानो मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो नाङा देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो खहा जानायनि सम्भाबना दङ गुबुनजों रायखोमाजागोन आरो सोंखारि जागोन नखराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन दिनैनि राशि फरायथिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों